गोजोनथाव खौरां आइजोफ्रा गथ' मोननो हायैखौ मोनहोनाय गथ'फोरनि थालोआव सानाय आथिं आखाइ बुनाय टन्सिल आरो पाइल्स बेरामाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होम रेमेडिस आदबजों गोबां रोखोमनि बेरामफोर फाहामदों सासे सुबुङा गोबां गेदेर बेरामफ्रा होम रेमेडिस आदबजों हरखाबै फाहामजादों नंगौ होम रेमेडिस आदबजोंनो गोबां गेदेर बेरामफोरखौ फाहामबोगासिनो दं सासे सुबुङा चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर सेनं अदालगुरि गामिनि थागिबि बिनेश्वर इस्लारिया होम रेमेडिस आदबजों गोबां बेरामफोरखौ 17 बोसोरनिफ्रायनो फाहामबोगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों जेरै आइजोफोरनि गथ' मोननो हायैखौ मोनहोनाय गथ'साफोरनि थालोआव सानायखौ फाहामनाय आथिं आखाइ बायनायखौ मोजां खालामनाय गारमायाव हां थे मोननाय एबा टन्सिलखौ फाहामनाय आरो खिबुआव मोदोम लावनायफोरखौ हामहोनाय बायदि बायदि जुदि नोंथाङाबो बेफोरबायदि बेरामाव गोग्लैना दंब्ला बे मोजां खाबुखौ लानो हागोन आरो फाहामथाय लानो थाखाय होम रेमेडिस बिनेश्वर इस्लारिजों 6026878725 एबा 7896912588 जानबुं नाम्बारनि गेजेरजों जगाजग खालामनो हागोन बहुत लांगासिनो दं हामगासिनो दं दा माखासे गोजान गोजानाव बिसोरखौ आं मोननो हायाखिसै सोरबा गुवाहाटी सोरबा बांला बर्डार सोरबा धुबुरी ओमफ्राय सोरबाया बादि गसाइगाव बेफोरखौ आं लोगो मोननो हायाखिसै नैबे दा फोथैखौ आं लोगोसे आं लोगो मोननो हाबाय दा ओरैबायदि आं होगासिनो दं गोबां बेजों लोगोसे सोरबा बे गाराय जानाय थार गोदोनाय खाया नांनाय टन्सिल आखाइ लोरिनाय बायनाय बेफोरखौ आं होगासिनो दं दा प्रुफ होग्राफोरबो थानो हागौ आं बे मुलिखौ होगासिनो दं आरो आं दा बे होनाया 16 बोसोराव आगान सुरगासिनो दङ खस्थ'आथ' एसे खस्थ'आनो मोनो खांनानै बानायनांगौ बबेबा देनांगौ बबेबा एवनांगौबो जायो बे रोखोम आरो माबायदिनि प्रिपारेसननि गोनांथि जायो माबायदि प्रिपारेसननि गोनांथि जायो थाग थियारिया बेखौहाय आङो बानायखानायखौ माने आङो बे बुस्थुआ आरजों नालाय बे बुस्थुखौ आं बानायनानै दोनो जाहाथे गोजाननिफ्राय फैयो नालाय जाहाथे मोनलांनाय बायदि फैलानो मोनलांनाय बायदि फोरियाबो खोन्थानो हागौ गुरैफिननो हायो बियो फोरिया फैदों मोनलांदों बेफोरबायदि आं जगार खालामना दोनो मुलिफोरखौहाय जिहेतु फाइल्स बेमार बे बेमारा बेसेबांसो गोबावनि बेमारा हामनाय जायो नोंथां बा सासे बे धुबुरीनि लांफैनाया 13 बोसोर जाबायमोननो सासे आइजो बेखौ सिलिगुरियाव लांदोंमोन सिलिगुरिनिफ्राय लाबोबाय ओमफ्राय बिदि फनफोरजों कन्टेक्ट खालामनानै फैदों आरो ओमफ्राय लास्टआवहाय मानसियाथ' हामहैबाय ओमफ्राय दाना फैयोमोननो ओमफ्राय लेट्रिनाव थाङोब्ला गामला लानांगौमोननो गामला गेजेरफ्राव गग्रानैसो बे फायखाना फैयोमोननो ओमफ्राय लास्टआव खोन्थाना लांबाय बिसोरो आं अजानि न'खौ नायथारगोन आं बायदि बैसोनि मानसिया सानै फैफादों बिसोरजोंहाय ओमफ्राय दा 13 बोसोर जाबायमोननो बे आइजोआबो हामनानै दं एखन आंथ' मबाइलबो बुनो रोङा नालाय बिसिनि नाम्बारखौ लाखिब्ला साबसिन जागौमोन आरो आंनावहाय बिसिनि नाम्बारफ्रा गैया बे रोखोम आरोखि आंनि नामा जादों बिनेश्वर इस्लारि गथ' मोननो रोङै आइजोफोरनि थाखायबो औ बेखौ बावबावदोंसो नै गथ' मोननो रोङै आइजोफोरनिबो दङ बेबो मोननाया प्रमान दं हनै बेहायनो दं बेवाइफोर आरो खाथि खालायाव दंमोन बिसोरबो लोगो मोनस्लाबाखिसै आङो दिनै हादानाव थांबायमोन खामानि मावनो बे रोखोम जादों मा बारायाव हरो ओरैनो बाराय गैया बहाय जिखुनु फैलानो मोनलाङो बेबो रेडि फैलानो मोनलांगोन नोंथांनि मुलिखौ लांफैनो रायजो राजानि थाखाय माबायदि सुबिदा जाथावथाव सुबिदाया आंनो सुबिदाखौ आङो मुलिया जगार खालामनानै बे फैब्लानो मोनलांनायदिखा जेब्लाखि समावनो मोनलांगोन गिबियावनो आङो नोंथांमोननि बे निउस चेनेलनिसिम आङो आंनिसिम खुलुमनाय आरो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय दिनै जोंहा नैबे 1 नं अदालगुरि जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय 1 नं अदालगुरियावहाय आं ओरैबायदि सासे आदैनिफ्राय मुलि लांनानै प्रमान मोनदों जे जिथु गोबां मानसियानो दा जोंनि बे अल आसामावहाय बा जोंनि बे अल चिराङावहाय फाइल्स बेरामफोर सोरबाफोर जाबायबायदोंब्ला जोंनि नैबे आदैनाव फैनानै लांफैनो हागोन चिरां डिस्ट्रिक्ट जोंनि सान्तिपुर 1 नं अदालगुरि गामियाव आदैनि न'आ दा आङो बिथांनिफ्राय मुलिखौ लांनानै गोबां प्रमान मोनबाय आंनि फिसालाबो जादोंमोन बेबो हामबाय लोगो माने
खिनायाव थै फैनाय ओरै खिथु लावोननाय बेफोर गासिबो माबाया आदैनि मुलि लांनाय लोगो लोगो हामजोबदों। दा जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्टआवदि बिदि बिथाङा फाहामथाय होनो हाबाय आरो गोबां मानसियानो बिथांनि मुलिजों रैखा मोनबाय। दा सोरबाफोर खना खनलायाव मिथियैफोर दङब्ला देनां मबाइल नाम्बार होनाय जागोन नैबावहाय दा लिरनानै, ओमफ्राय बे मबाइल नाम्बाराव बुहरबानो आदैनि थंखौ मोनफैगोन। दा आदैनि न'आ 1 नं उदालगुरियावहाय फाइल्स बेरामनि मुलि हरो दा आदैया। गोबां मानसिया प्रमान मोनबाय। दा 6-7 जन आंनि लोगोफ्राबो दिनै प्रमान मोनजोब्बाय बिथांनि मुलि लांनानै मोजाङावनो फैजोब्बाय। दा जोंनि बे ओनसोलाव सोरबाफोर जोंनि बे सुबुं माहारि बा जोंनि बर' रायजो राजाफ्रा सोरबाफोर खना खनला फाइल्स बेराम दङब्ला बिथांखौ जगाजग खालामनानै आदैनिफ्राय मुलिखौ लांफैनो हागोन। दा बेखिनिखौनो जोङो नैबे निउसनि गेजेरजों मिथिहोहरनाय जादों। जाहाथे बेरामखौ ओरैनो हामालासे फैसा गारबाय थानाङा। मोनसे मुलि फुनगासेजोंनो आंबो प्रमान मोनदों। दा जोंहा न'खराव 2 जादोंमोन, बेबो हामबाय। आंनि लोगोफोर थिखादार लोगोफोर जादों, बिसोरबो हामजोब्बाय। फ्रायनो गोबां फैसा खरस खालामालासे खम खरसजोंनो नैबे आदैनाव फैनानै लांफैनो थाखाय दा नोंथांमोनखौ नैबे निउसनि गेजेरजों मिथिहोहरनाय जाबाय। गोजोन्थों। नोंथांनि गथ'खौ माबोरै मोननो हाखो? आङो बे बेवाइनि मुलिखौनो लांनानै मोनहैदों। माने सिगाङावहाय आङो बिराद उदैखौ गरम मोनोमोन आरो, ओमफ्राय बेनि मुलिखौ जाबाय। गैयाबाबो 2 months जाबायमोन आरो जाब्लाय। ओमफ्राय जेब्लानाखि जाबाय होमब्ला आङो कनसेप्ट जाबाय आरो दा गथ'आबो थांनानै दङ। दा 2 years जाबाय उन्दैया, आंनि फिसा हिन्जावसाया। दा नोंथांमोनाबो जुदि गथ'नि प्रब्लेम जादोंबा फैनानै लांफैनो हागोन, जेन' नोंथांमोनाबो गथ' मोननो हायो। बेखौनो आं बुंनो आङो हाबा जानानै 2 years जादोंमोन। सिगाङावहाय आङो गथ'नि फेमिलि सानथ'वाखैमोन आरो, ओमफ्राय उनाव सानबाय, ओमफ्राय बेबादिनो एसे प्रब्लेम जाबाय। ओमफ्राय बे बेवाइनि मुलिखौनो जाबाय आङो दा, ओमफ्राय मोननो हाबाय आरो। मा गामि नोंसिना? आंनि गामिया आंनि डिस्ट्रिक्टआ क'क्राझारमोन। आङो जरदामपुरमोन आंनि गामिया। ओमफ्राय दा आङो नैबे चिरां डिस्ट्रिक्टआव आंनि हासबेन्डजों आं जुलि जाफैबाय। ओमफ्राय दा जेन'बा गामियाबो बेवाइनिनोखा, बे एखेयानो। ओमफ्राय आङो बेवाइनि मुलिखौ जाबाय आरो जानानै दा मा मुंजों गाबज्रियो नोंखौ? आंनि मुङा सान्थिना मोसाहारि। दा गथ'खौ मोननानै गोजोननाय मोनदों? औ, दा बुहुद गोजोननाय मोनबाय आङो। आं गुबुनावबो जेन'बा आङो मिथिबाय नालाय, जेन'बा आंनो आन्दाज मोनबाय, जेन'बा गथ'खौ प्रुफ मोनबाय। ओमफ्राय माखासे आंनि गामिनि मानसिफ्राबो माखासे 2-3सो बायदि मोनै दङ। ओमफ्राय आङो फनजों कन्टेक्ट खालामहरनानै बिसोरो दा लांफैबाय आरो। ओमफ्राय दा सासे मोनहैबाय। ओमफ्राय माखासेफ्रा गावसोरनि आन्दाज मोननायावहाय बिसोरो माखासे मुलिखौ जादोंमोन आरो, माखासे आउट मुलि जादों बिसोरो। गथ'नि एसे जेन'बा बेरेखा बादि जाबायना बे मुलि जानाया। ओमफ्राय दा बिसोरो मोनथ'वाखै आरो। दा माने आंनि आन्दाजफोरजोंहाय आङो जादों आरो, जेन'बा एसे प्रब्लेम मोननायखाय। बे बेवाइनावहाय आङो आंनि हासबेन्डखौ सोंनो थिनहरबाय। बे बेवाइयासो रोङो खोमा साननानै सिगाङाव आं मिथियाखैमोन आरो रोङो ना मायो। ओमफ्राय दाना आंनि हासबेन्डआ फैनानै सोंबाय। ओमफ्राय दाना बेवाइयाबो आंनाव सोंहैफिनबाय माबादि प्रब्लेम जादों। ओमफ्राय आङो खोन्थाबाय, जेन' उदैया गरम मोनो आङो, बेबादि जादों होननानै। जेब्लानाखि बेवाइया मुलि हरो गाइखेरजों लगायना लोंनायनि, ओमफ्राय आङो जाबाय। 2 months जाबाय। ओमफ्राय बेनिफ्रायनो आं कनसेप्ट जाबाय आरो। आङो सिगाङाव माने बिदि प्रब्लेमाथ' आन्दाज मोनदों आरोखि आङो। माने उदैया गरम मोनो नालाय, ओरै जेन'बा बायरे जानायखौ आङो आन्दाज मोनबाय। ओमफ्राय बे बेवाइनि मुलि जानायजों लोगोसे आङो कनसेप्ट जाबाय आरो। ओमफ्राय दा जायखिजाया बुरिया खिलुमालावनाय जादोंमोन, बे आदैनिजोंनो लांनानै हामहैदों। ओमफ्राय गथ' 2, गिबि सासे, ओमफ्राय सेकेन्डआव सासे, बेबो खर' गावनायाबो बे आदैनिजोंनो हामजोबनाय जाबाय। बिदि बे गथ'आ सासेया देरसिना जाबाय 12 बोसोर, ओमफ्राय सासेया जाबाय 5 बोसोर। बिदिनो गामियाव सोरबा लांदोंमोन, ओमफ्राय बेखौ आदैनाव लाय होननानै खिन्थाहरनायखाय आं लांफैनानै बे हामहोजोब्बाय आरो आंनि न'खरखौ। हामनायाथ' बिदिनो खननै खनथाम लांफैनानै खिलार रोजि थैनाय जादों आरो बेरामा। दा थिगैनो दं, गथ'आबो थांनानै दंजोबो 2बो। बेनोसै। ओमफ्राय गथ' एक्सटेन्ड जादों। बे एक्सटेन्ड जानाया जाहैबाय बिजाब पसिस गांसे सुजाबाय आं, हामासै। ओमफ्राय दाना बे आदैनावनो फैबाय, मोनलेबाय थायो। बेयो हामदों आरो हान्थुआव जानाया।
एक्सिडेन्ट जानानै गाज्रि जादोंमोन औ मोनलिबाय थानाया बिनि आदैनिजों फुननानै जारुवा मुलि फुननानैनो हामनाय जाबाय बेनोसै आंना बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार फ्रि हेलमेट एक्सचेन्जनि एभेलेबल लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन रेफ्रिजारेटर एन्ड्रइड टिभि स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन